हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनथाम बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ लोगोरि एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट चेनेलनिफ्राय बिथांमोनहा लेडि डन शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थायो। बिथांमोननि भिडिअफोरा बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ दीपिका ब्रह्म चेनेलनिफ्राय बिथांमोनहा दुखुथिया बिहामजोनि संसार शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहाबो शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैयो। बिथांमोननि भिडिअफोरा बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। थामथियाव दङ दाउला गोजा प्रडाक्शन चेनेलनिफ्राय बिथांमोनहा गावफ्लेनाय बिखा शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थायो। बिथांमोननि भिडिअफोरा बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।